बिटिआर ओनसोलाव जोबस्रांलांनो हमदोंसै समायना मिथिंगाजों लोगोसे बिफां-लाइफां, दाउमा-दाउसा, जिब-जुनार। बिटिआर ओनसोलाव समाजारि थासारिया लासै-लासै गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांनो हमदोंसै। गोनांथि गैयालासे बायदि बायदि जायगायाव थानाय मिथिंगा सम्पदखौ फोजोबस्रांनाया बारानिफ्राय बारासिन जाबोगासिनो। बेफोर गासैनिबो हेंथायै खामानि मावनो आरो मिथिंगाजों लोगोसे समाज बिथांखिखौ रैखा खालामनो ओंखारदों ग्रीन ग्ल'ब फाउन्डेशन एनजिअ आफादा। बेनिनो दिनै बेंटल अन्थाइबारि क्लाबनि न'ब्लाङाव खौरांगिरि मेल लिंनाय जायो। गासैबो मिडिया नोंथांमोनखौ साबायखर बावबाय आरो लोगोसे आंनिनो लोगोफोर जिजेफ फाउन्डेशननिनो भाइस चेयारमेन, एक्जिकिउटिभ सेक्रेटारि, फाइनान्स सेक्रेटारि आरो बर्ड अफ डाइरेक्टर्स आरो जोंनि मेम्बार्स। बे मिडियानि गेजेरजोंनो जों मोनसे खोथाखौ मिन्थिहोनो सानदों जे जोंनि जे ग्रीन ग्ल'ब फाउन्डेशन एनजिअ बेखौ जों थांनाय बोसोर 2021-16 तारिख जानुवारियाव जों बेखौ दाफुंनानै लादों आरो बेनि हेडक्वार्टारखौ जों बेंटलखौनो खालामनाय जादों, चिरां डिस्ट्रिक्ट। बेनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जों समाज फोसाबनाय आरो कालचार, एनभाइरनमेन्ट आरो एडुकेसन आरो बायदि बायदि। आरो बेजों लोगोसे जों गोबां कारापसननि एगेन्स्टआव जों दिनै ओंखारदों। लोगोसे ड्राग्स, लोगोसे गोबां सेंग्रा सिख्लाफोरखौ बाहेराव खामानि मावनायनि लालस दिन्थिनानै लांखारनाय, उन्दै उन्दै गथ'फोरखौ लेबार खामानियाव सोनाय, बेफोरनि सायाव जों दिनै भइस होनो ओंखारदों। लोगोसे जों जोंनि मिथिंगायारि बर'लेण्डनि जे मिथिंगायारि धोन, बेबो जिहेतु माने दानि जि नुबाय थानायाव थासारि, बेयो गिथावथाव थासारियाव फैगासिनो दङ। बिनि थाखायनो जों बे नेचारेल रिसर्स बेखौबो जोंनि बे एनजिअनिफ्रायनो जों बेखौ होबथानाय हाबाफारि लागोन। गोबां जिब जुनार फलानफोर बुथारनाय आरो दंफां दाननाय जों बेफोरखौबो होबथानो आखायाव लादों। लोगोसे आं बेखौनो मिन्थिहोनो नागिरबावदों, जोंनि जिजेफ फाउन्डेशननि जि एरिया अफ अपारेशन बेयो लवार आसामाव जागोन आरो मेनलि जों बिटिएडि नि नेचारेल रिसर्सफोरखौ जों नोजोर होनाय जागोन। लोगोसे जोंनि जिजेफ फाउन्डेशन, बे जिजेफ फाउन्डेशननि जि वर्कार्स, बेयो दासिमाव 200+ रेडि आरो गावखौ बे एनजिअनि थाखाय समाजनि हाबाफारि, समाजनि खामानि मावनो गावखौ बुथारनाय आरो दंफां दाननाय जों बेफोरखौबो होबथानो आखायाव लादों। लोगोसे आं बेखौनो मिन्थिहोनो नागिरबावदों, जोंनि जिजेफ फाउन्डेशननि जि एरिया अफ अपारेशन बेयो लवार आसामाव जागोन आरो मेनलि जों बिटिएडि नि नेचारेल रिसर्सफोरखौ जों नोजोर होनाय जागोन। लोगोसे जोंनि जिजेफ फाउन्डेशन, बे जिजेफ फाउन्डेशननि जि वर्कार्स, बेयो दासिमाव 200+ रेडि आरो गावखौ बे एनजिअनि थाखाय समाजनि हाबाफारि, समाजनि खामानि मावनो गावखौ बाउसोमनो रेडि जानानै दङ। लोगोसे जोंनि बे दिनैनि बर्ड अफ डाइरेक्टर्स मिटिंनि गेजेरजों जों मोनसे डिसिजन लादों जे फैगोन 3 बोसोराव जों 1 लाख दंफां गायनायनि हाबाफारि थांखि लादों। बेखौनो जों लामा सेर सेर गायगोन आरो गामिनि बे ससियेल फरेस्ट्रि आरो फरेस्ट लेन्ड आरो इन्डिभिजुवेल सोरबा हारसिङै दंफां बागान गायनो जुदि जोंनो हगारोबा जों बेखौबो गायगोन। आरो लोगोसे बेखौनो जों मिन्थिहोबावनो सानदों जे जोंनि जे ग्रीन ग्ल'ब फाउन्डेशन एनजिअ, बेयो आसाम सरकार आरो बिटिआर सरकार
खौ मदद होनानै जोंनि बे नेचारेल रिसोर्सफोरखौ होबथानायाव जों आग लागोन जों बेखौनो खावलायबाय आरो जोबनायाव फैगौ क्रिसमासनि एडभान्स विशेस आं हरनानै एसेयावनो आं दोनथ'बाय।